जोङो जोंनि बे 3 बोसोरारि जथुम्माखौ बे सामसिंखिला सान्थिपुराव लाबोदोंमोन। मुराबारि। बिथांमोनहा नर्थ क'क्राझाराव गोलैयो, नर्थ क'क्राझार प्राइमारि, क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि सिङाव। जोङो हाबाफारिखौ साननैनि थाखाय लाबोदोंमोन आरो बे हिसाबै मोनफानि उनाव मोनफा जोबलांबाय। नाथाय जों जेरैबायदि आसा खालामदोंमोन गोबां मानसि जागोन आरो जोंनि आलासिफ्रा बेहाय फैनानै गोबां खोथा बुंफैगोन, नाथाय जोङो प्रग्रामखौ थिग खालामनाय समाव जोङो बिथांमोननि कनसेन्ट लानानै खालामदोंमोनब्लाबो दिनै मानिबा सौफैनो हायाखिसै। जोंनि चिफखौ जों लिंहरदोंमोन, बिथाङा माबा खार'नाव चेन्नाइयाव ना माबा थांबाय होननानै खोनादों आरो माखासेफ्रा गुवाहाटियावनो दङ थाबथानानै। जों बिनि थाखाय दुखु मोनाखिसै। जोंना दुखुआ बेल', जोंनि पाब्लिकआ जेसेबां आसा खालामदोंमोन जोंनिफ्राय मिथिनो मोनदांनो बा जोंनि गोहो बोलोखौ नायनो, स्पेसियेलि माने ट्राइबेल संघनि गोहो बोलोखौ नायनो, बेबायदि बिथांमोना नुनो मोननाय जायाखिसै। अब्लाबो जोङो जा एसे फैदों, जोंनि देरहासार सार इएम बिथांनि दारैनो गोबां खामानिखौ मावनाय जाबाय आरो मोजाङै मोजां जोबना थांबाय। आरो बे जायगानि मानसिफ्रा ओरैबायदि सहाय सहजिथा खालामदों, गावसोरनो रायजोआनो संनाय खावनाय, रायजोआनो थानो सुबिदा होनाय, रायजोआनो जाहोनाय लोंहोनाय, गासिबो बिथांमोनहा हेफाजाब होनायखाय बिथांमोनखौ साबायखर होआब्लानो थानो हाया। आरो दिनै बे जायगाखौ मा बुंनानै जोङो गोजोन होनो हाबावनो? बिथांमोनहा बयबो खस्थ' खालामदों जोंनि थाखाय। जोंखौ नुफेराखै, मिथिफेराखै ट्राइबेल संघआ मा जिनिस। बिथांमोनहा मोजाङैबो मिथियामोन। बे ट्राइबेल संघखौ बिसोरो बे कासारनिफ्राय बेखौल' मिथियोमोन। ट्राइबेल संघनि सिङाव जे मा मा खामानि थायो, गावसोर मा ट्राइबेल बेखौबो मोजाङै मिथियामोन। मथर बिसोर ट्राइबेल सार्टिफिकेट मोननानै माबा मोनसे मोननांगौ बेखौल' मिथियो, बे सम फैब्लासो, जेब्ला नांगौ होनब्लासो। नाथाय जों ट्राइबेल बा गाव ट्राइबेल बेखौनो मोजाङै मिथियामोन। बे जायगायाव जों बेखौनो मोजाङै एवारनेस खालामना गालांनो नागिरदोंमोन। दा खालामबायबो, खुब सम्भब बिसोरो बुजिगोन आरो गुबुन समफ्राव गावसोरखौ ट्राइबेल होननानै जोङो बिसोरो गावसोरखौ थालागोन। जोंहा बे हा हुनि सोमोन्दैबो अनेक खोथा बुंनांगौमोन। जोंनि मानसिया साना हौवा मिथिया हसिया जोंनि हाफोरखौ सिरि सिरि अना ट्राइबेलनो फानो आरो बे हाया जोंनाव गिदिंफिना। जों खोनानो मोन्दों बिदिनो खालामनाय दङ होननानै। गावनि लोगोथारनो, बेयो हारसा मानसि, बेनो गावनि हाखौ फानबाय। बर'आनो बायगौमोन, बर'नो फानोब्ला हयथ' बेखौ फानाब्लानो मालाय मानसिनो फाननानै बिदि जाबाय। दा जोंनि गेजेरावनो जों बिदि खालामना लायोबा गाव गावनि हाखौ जों खोमाना लागोन। आरो जोङो मिथिखागौ, जोंनिफ्राय थांबाय बलिथे बे हाया जोंनाव गिदिंनानै फैफिनला आरो बे हाजोंनो बियो हयथ' गुबुन मानसिखौ सोदेरनानै बेहाय न'खरसे न'खरनैबो खालामनो हागौ। जों बेफोरखौ एवारनेस होनो होननानै फैदों। आरो फारसेथिंहाय जोंनि मानसिया गुबुन जाथिफोरजों गुबुन हाबा जानाय, गुबुन गुबुन जाथिफोरजों हाबा जानाय दं। जेरैबा बिहारिफोरजों हाबा जानाय दं, राजस्थाननि जों हाबा जानाय दं, इउपिफोरनि मानसिजों हाबा जानाय दं। बिसोरो गथ' सानै साथाम रायजो जानानै फिसाइया गारना खारो, नथ'बा हिनजावानो होखारजायो, नथ'बा रान्दि जानानै न'आव गिदिंबोफिनो बिमा बिफानाव। दा बे गथ' गथायफोरखौ लाना फैनाय समाव बिसोरो मा खालामो? बार्थ सार्टिफिकेटफ्राव गावसोरनि बै फिसाइनि नामखौ सोरबा सिं, सोरबा श्रीबास्तब, सोरबा माबा बिदि लानानै फैयो। बिनिफ्राय जोंनाव कास्ट सार्टिफिकेट फैयो। कास्ट सार्टिफिकेटआ बे दस्रा सार्टिफिकेट बायदि नङा, बे बाय बार्थसो। बिफाया ट्राइबेलखायसो फिसाजोआ ट्राइबेल जानांगौ, बिफाया ट्राइबेलखायसो फिसालायाबो ट्राइबेल जानांगौ। नाथाय बिसोरो बै सिं, दत्त, राय, बर्मन आरो श्रीबास्तब बेबायदि सिंफोरजों हाबा जानानै बे टाइटेल लानानै जोंनाव बिनायाव जों बेखौ हरा। जों मिथिनांगौ बे बर', खिन्थु जोंनि आयेना बेखौ थोना। दा बिनि थाखाय बेफोरखौबो जों एवारनेस नांगौ, गुबुन जाथिजों जाहाथे हाबा जाया। हाबा जायोब्ला बेखौ दानि गोदान आयेनाथ' बिनि कास्ट सार्टिफिकेटखौ दाननाय जायो, बिनि ट्राइबेल मर्जादाखौ दाननाय जायो। जाय हाबाया हिनजावा हाबा जाहैगोन, बिनि ट्राइबेल मर्जादाखौ दाननाय जायो। दा बेफोरखौ जों बेहाय एवारनेस होनो फैदोंमोन, नाथाय माखासे समफ्रा सुबिदा होनाय जायाखिसै। समाया थोआ थोआ जानायाव जों बेखौ बुंनो मोनाखिसै। जों मालाबा समाय मोनब्ला आरो बुंफिनगोन होननानै जों बेखौ थिग खालामनानै थानाय जाबाय। बोसोरारि जथुम्मा हिसाबै गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दानाय जायो। बे बिथिङाव नोंथांखौ आफादगिरि महरै आरो फिन फसंफिनबाय, बे बिथिङाव मा बुंगोन सार? औ नंगौ, आंखौ आफादगिरि दोनफिनबाय। दोनफिननायनि हयथ' बिसोरो थांखि दं जानो हागौ। दिनै जोंनि मावनाय, जोंनि जे टिम दङ, जोंनि मावनायफोरखौ बिसोर मोजां मोननानै हयथ' जोंखौ लाखिफिनदों। साफा सानै सोलाय सोल' जादों, बे साबाबिक, खिन्थु जोंनि टिमखौनो स्पेसियेलि आंखौ प्रेसिडेन्ट आरो आंनि सेक्रेटारिखौनो सेक्रेटारि दोनफिननानै, भाइस प्रेसिडेन्टनि भाइस प्रेसिडेन्ट दोननानै जोंनि टिमखौनो बिथांमोना सायख'फिनबाय फैगौ 3 बोसोरनि थाखाय। बेखिनि आरो। फैगौ बोसोराव माबायदि खामानि मावलांगोन नोंथांमोनहा रायजो राजाफोरनि थाखाय? फैगौ बोसोराव जों बे स्पेसियेलि जोंना हानि खामानियानो, ट्राइबेलनि हाखौ जाहाथे अना ट्राइबेला दा मोनथों आरो जों ट्राइबेला गाव थाल गैयि थाखायनो हाफोरखौ फाननानै नस्थ' खालामना लागासिनो दङ। जों बेफोरखौबो बुंगोन। आरो ओमफ्राय फारसेथिं जोंहा दैबानाजों खुरखाजानाय माबाजोंहाय हा मोनै मानसिफोर दङ, बिसोरखौबो जाहाथे जोंनि मानसिया हा मोनो बा थांना थानो थाखाय, गसंना थानो थाखाय हा मोनो, जों बेखौ सरकारजों रायलायगोन। आरो फरेस्टनि खोथायाथ' बेलेग, फरेस्टखौथ' जोंबो अनेक जगाजग खालामो, नाथाय जोंनि खोथाया रज'आ बिसोरनाव। फरेस्टआ बेलेग बुस्थु, बिसोर स्वतन्त्र मोनसे आयेन दङ, बेखौ रावबो मानि होनो हाया, गावसोरनि आयेन मथे थाङो। थेवबो जों जगाजग लायो, जों बाहाय फैया फरेस्टआव, जोंनि डिएफअ क'क्राझाराव थायोखाय जों बिनि दारैनो बहुद आरटिआइ दिहुनो, बबे जायगायाव मा जानानै दं मा गैया बेबायदि। इयुनावबो जों बिदिनो हानायखिनिखौ मावलांगोन। बिदिनो जोङो दावराव दावसिफ्रावबो जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो नायो। जों दाखालि सावथाल बन्द'आवबो थांदों, स्पटआव थांनो हायाखै, जाय गारि घरानि अभाब। जों हस्पिटालाव बै भिक्टिम जानायफोरखौ नायनानै बिनिफ्राय सोंनानै मिथिनो मोन्दों मारै जाया मारै माया। जों बिदिनो ट्राइबेलफोरखौ जों गाव गावनि जाथि बा ट्राइबेल होननानै जोङो बिसोरखौ हमना लायो आरो बिसोरखौ हेफाजाब होनो नाजायो। रांखान्थि नङाबा जों मानसिक भाबे बा दैहिक भाबे जों बिसोरखौ हेफाजाब होयो, बेखिनिया। Thank you sir.